गरखाफोरनि आदिबासिनि ना हि जायो आर'नाइ दाखांबाय ओमफ्राय बिनि दख'नाखौ दाखांबाय आर'नाइ दख'ना सब जाथिनिबो मानसि नुगोन आरोना बे माने जों गामिनिखौथ' लाबोआखै बेबो हेल' नोंथांमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर जों दा खाथियाव दंफैयो आरोना माइनाव दुब्लि होननाय जायगायाव जों दा थाबायनानै थांगासिनो दं प्रग्राम जानाय जायगायाव मानि फेस्टिभेल आं बारा मोजां मिथिया नै बेनिफ्राय नुहुरो जों दा थाबायनानै थांगासिनो दं सासे सानै साथाम लोगोफोर आं दा जायगायाव मोनैबा देखायखानोसै दिनैनि ब्लगआ हरावसो जागोन आरोना मा माबानि जागोन आंबो बारा मोजां मिथिया नोंथांमोननो देखायगोन थांनानै सब जाथिनि आरोना जायखिजाया बे खाथियाव बेफोरबायदि फेस्टिभेल बायदि जादों आं मोजां मिथिया जायखिजाया आदाजों फैफादों दा जों थांसै देखायनोसै लोगोफोर जों दा मोनहां जासिगोन आरोना माने इसें मोनफैबाय फैयै नै मेला जरखौ नुहुरबाय केमेराया खास नङा दै नै मेन प्रग्रामा जागोन बिजा लोगोफोर आंना मबाइला खम दामिसो एकदम आं दा ओइ खाथियाव मोनबा बांसिन साबसिन देखायनो हागोन दा खाथियाव मोनहैगोरनि लोगोफोर जों दा थाबायनानैसो फैदोंना जों दा गेटसिम मोनफैबाय नै गेटआव मा लिरदों जेबो बुजिया दै खिन्थु है लाइटफोरखौनो मा बादाय होदों नुसानो नै मा लिरदों असमियानि जोंथ' बुजिखाया गलाखा मानसिफोरा जों दा बिदिनो मेलाथिं थांगोन नै बे मेलायाव मानसिफोर बारा फैथ'वाखै फैगोन दिनै सिंगार फैयोनो सोर फैयो बेखौ बारा मोजां मिथिया देलाय मेलाया बेनो आरोना मेलाथिं थांगोन चांगा देखायगोन मानसिफोर गैथ'आ खमथार दाबो देलाय नै बिजा स्टेज दं स्टेजा आद गोलावखा बिजा दखान सखान नोंथांमोना नायनो हागोन फुरा खोमसि खोमलावखा बेखौ लाबोआखै दै जों गामियाव दाखालि जाम्बुगुरियाव जानायाव बेखौ लाबोआखै मानो होनबा आगोल है जाम्बुगुरिनि मेला नङा बियो नङालै नै बिजा बाइक जों गामिया आगोल गोलैदोंना गोजौनिफ्राय ओंखायनोथ' लाबोनाय जायाखै जों निजा हाबनानै देखायहैनि र' थिं मानसियानो मानसि माथो मेलाथिं हाबलांनानै नायैनि आयौ बाराथ' गैया गैनाया नायसाबसै बेसेबां जायो मिलाय बेफोर बादे बुस्थु मोनजोबगोन बेहाय बरफ सरफ क'क्राझार फैलै बिदिबा नै मा बायनो गोसो दिनै सेकेन्ड दे आरो गाबोन लास्ट जायखिजाया निजा गथ'फोरनि गेलेग्रा जों गामियाव मा दंमोन दाखालि बेफोरनो गोजा माने जों गामिनिखौथ' लाबोआखै बेबो मानसि खम खिन्थु दिनै नैबे बिजा मेरला दं दंनायालाय सब जाथिनिबो मानसि नुगोन आरोना बे जों दा बे मेला जाग्रानिफ्राय ओंखारबोबाय आरोना बिजा सब जाथिनि मोनसे देखायजोबनाय दंनो जों दा बेहाय थांगोन नोंथांमोना नायलांबाय दा दिनै ब्लगखौ आरोखि ना मा बुङो बिजा हाबबोबाय जोङो फुरा मानसिफोरखौ नाय बारा गैया फैगोन दा नैबेहायसो मानसि आरोना बै जा स्टेजथिं गैथ'आ दसे थानानै सिंगार जाबा फैगोन खोमा आं बारा मोजां मिथिया जोंबो मालायनि जायगायावसो दंफैयोना बेहाय लोगोफोर सब जाथिनि मानसि मोनगोन आरोना नै सब बर' जा मा जा सब मोनगोन सबखौबो मोनगोन माने नुगोन आरोना बेनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै जों दा बे गेटखौ मोनफैबाय मा लिरदों नायनानै लादो जोंथ' बुजिखाया बिजा खनानिया वेलकाम खोमा जायखिजाया मिथिया नै फरायनानै लादो बेलाय बेनो जों हाबलांनानै नायगोन मा दं बे सिङाव बाजारबो जाहैबाय बिजा ओमफ्राय सब माबानि लिरनाय होनानै सब जाथिनि बा भिडिअ लाफैदों हागोन नै बर'फोरनि दखान गस्ला फानदों आरोना बर'नि आर'नाइ ड्रेस गरखाफोरनि आदिबासिनि ना हाबनानै नायनोथ' वेलकाम टु ट्रेडिसनेल हाउस बिजा हा
जेनो हर थालांसिनांसिगोन नामा मा मा दं बेलाय बिसिनि खोमा गैया माथो जेबो गैया जेबोन गैया थ' बेलेगाव हाबगोन बिरानबाय बेयाव नै भिउ फैया मोजां बेयाव थांफिनसै हा औवानि नामा आसलि बादि नुलायोना थ' बिसोरनि वेलकाम टु ट्रेडिसनेल हाउस गरखा ट्राट गारनो बिजा मानि बे टिवानि ना हा मानि बियो हाजं बे हाजं ना बिजा नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय बिजालाय आदिबासि बियो अ फुजा आरो दंबावो ना हा आदिबासि ना खरा ঠিক আছে दे ইউটিউব লৈ আছে দেই नों होननानै होदे आदा ভালে আছে না ঠিক আছে তো চলি থাকিব দেই আপোনালোকে থাকিলে হ'ল আৰু দেই ঠিক আছে ओमफ्राय बिजा बे जाबाय आसामिसफोरनि खोमा बेयो बे मानि नामघर ना आसामिसफोरनि नामघर आरो ना बेयो नुबायथ' बेलाय হ'ব ना देखायगासिनो आरोना बोरै खालामो नोंथांमोननो आरो देखायगोन अबे आरो बे मानिथाय बेखौ मिथियासैना आङो दा हा कार्बिफोरनि बेयो कार्बि नङा बेयो कार्बि नङा ओमफ्राय बिदियालाय मानिमोनथाय आदिबासि बे मानि हाबा ना बेयो ना मा हाबानि बे अबे आरो सासेयालाय बर'फोरनियाव बेजराव आगोलाव ओमफ्राय बेलाय मानि हा अबाव थांखो मिथिया होमबाबो नायस्लाबायगासिनो दं बे बर'नि ना बे बर'फोरनि हा जाथ' बे जाबाय बर'फोरनि जोंना नै आफा बोराइ बाथौनि थानसालिया नायबानो जाबाय नोंथांमोना नुगोन नै गासिबो दंजोबो आफा बोराइ बाथौनि थानसालि जोंनि दै नोंथांमोना नायबानो नुगोन बेनो जोंनिया बिजानो नायनो हागोन फुरा दैखर फुख्रि सब न' फिसा बानायनानै आफा बोराइनि नाबो हगारदों फुख्रियाव ना फुख्रिनि नाबो दङ नायनो हागोन नोंथांमोना खुसियाबो दं ना दैलायलाय खुसियाबो दङ नाबो दं बे गोदो गोदायनि बर'नि नैबे रिं दैखर बे जाबाय दैखर मैथाबा गायदों थालिर गायबाय गय दंफां गायबाय थारुन थास' गायबाय ओमफ्राय बिनि बे खाथाखौ दाउदैबो दङ बे कफि
आबार नै मोसौ मुख्रा ओं आरो बे जाबाय मै मै। बे नांगोल ओं ओमफ्राय बैया जाहैबाय अमा देखायना होदो एसे मा मा गन्द्रा जोंनि बर'नि मामा ओमफ्राय एबे जोंनि बर'नि आरोना बे संग्रा ओंखाम संग्रा ना नै सौखा दङ नैबे सौखा आरो बेजों लोगोसे नै बेयाव आं मोसौ खायो मोसौ ना मोसौ खायो बे मोसौ बे मोसौ गलि आरोना बेहायलाय बेहायनो लिरनानै दंखायो गलि नै बेयाव अमा खायो बेहाय ना ओमफ्राय गय गायजोब्बाय आं ओं गय गय ओमफ्राय नै बेयाव खथानिफ्राय नायनो बे खथायाव आंनि फिसाला आरो बिहामजो थायो आरो बे खथायाव साहाना सासे ओमफ्राय मोसौ लावखार थायो ओं आरो जा जि दाग्रा बे आथिया बेयाव हि दायो आर'नाइ दाखांबाय ओमफ्राय नै बिनि दख'नाखौ दाखांबाय आर'नाइ दख'ना आरो बे जाहैबाय फिसाजो लेखा फरायनाया लेखा फरायग्रा ना लेखा फरायग्रा बेयाव थायो आरो बिदिनो लोगोसे बेयाव जों बारादुरि थायो नै बैसांखौबो लां बैसां ओमफ्राय बैजा बे जोंनि इसे माइन'नि ओं ओमफ्राय बे बुरा बाथौ बोराइ बाथौ ओमफ्राय जेखाइ खबाइ दङ ओं बेजों लोगोसे नांगोल जुंगाला बे आरो बेजों लोगोसे बे बाख्रि 8 बिगा माइ गायनायनि माइखौ आं बेयावनो दोनो ओमफ्राय बे सेन दं जाबाय ना दे होमबा खबरेथि नांजानो गिदां माने सिङालाम बैलाय सासे दं खोनासंबानो जाबाय শিল্পী নালায় One minute later. harsa manci बर' लागायनो नागिरदों नै एक्टर गुवाहाटी सारियालि खननो नागिरदों सांगानो मानसिफोरखौ नाय दामनाय जायाखैलै बे जाबाय दामनायानो जायाखै Nanteng haba tahu-tahu bikin tahu-tahu ada nanteng haba tahu-tahu Damai deh pelek kita